जोबोर लोगोमोन, जयैनो थायोमोन, जयैनो शुटिं खालामोमोन। नाथाय आं सानस्लाबनो हायाखै जे आंनि बिनानावखौ हरखाबै हाबा खालामगोन होननानै। नाथाय बेबो जेबो नंलामोन। नाथाय नों आंनि बिनानावखौ होखारहरनाया जोबोर इनाय जादों। रमान, जौनि निसायावनो आं गावखौनो सानस्लाबनो हायैयाव गासिबो गोरोन्थिया जालांजोब्बाय। जोंनि मानसिफ्रा कालचार लाइननि मानसिफोरखौ जेब्लायबो गाज्रि नोजोरजोंल' नायो अमा राजा। बिनिखायनो जेब्लायबो हुसियार। दिनै आं नोंनि बिगुमै जानानै बुङाखै, नोंनि लोगो जानासो बुंदों। दिनैनिफ्राय नों सिमांखौ डिस्टार्ब दा खालामसै। सिमांखौ गोजोन थानो होदो, बाथ्राखौ बुजिनो नाजा। सिमाङाय, नों माथो दाबो ओंखामखौनो जायाखै? फैयाय, ओंखामा जाफैदो। आं जाया आफा, उखैयाखै। मानसि जाना उखैया जायो नामा? जाफैदो आइ। मोनानिफ्रायनो जायाखै नोङो? बिदिबा देहाया बोरै जानांगौ जाखो? आं उखैनाय मोनाखै आफा। उखैनाय मोनाखै? उखैनाय मोनाखै नोङो? मानो? मानि थाखाय? मानि थाखाय उखैयाखै नोङो? बै हौवानि थाखाय नङासै? बुं, जागोन ना जाया नोङो? आं जाया आफा, आं जाया। जाया? अना बोरै? बुं, जागोन ना जाया? बुं। आं जाया आफा। मानो जाया? मानो जाया? बुं! मानो जाया? बुं! मानो जाया? बुं! बुं! मानो जाया? है! मानो जाया? मानो जाया नोङो? हा? बुं! जाहै! मानो जाया? आफा, सिमांखौ मानो बुदों? जाहै! ओंखाम जाया नोङो? बुनो हो आदा, आंखौ बुनो हो। आं बिदिनो गाबै गाबै थैलांगोन। थैनो? आरो थैनाय खोथा बुंदों नोङो? नोंथ' थैनानै थांगोन। नाथाय थांना थानाय साजाखौ सोर मोनगोन? आंसो मोनगोन। सिमां, आफाखौ नों मानो रागा फोजोंबाय थायो? बावगारदो राजाखौ। आं बावगारबाय आदा, आं राजाखौ बावगारबाय। नाथाय आं बावगारनो हायाखै मोगथांखौ। आं मोगथांखौ फोथाय खेबस' खालामबाय आदा। बियो आंखौ दिनैबो मोजां मोनो। आंनि मुङा बिनि आखायाव रोखा जानानै दं दिनैबो। नाथाय बियो दिनै आंनि हार्टखौ मोनथिया। दाबो दं आंनि गोरबोआव थै सामखाना। मोगथां, अ, आदा? बहाबा फैदोंमोन नामा? आं नोंखौ लोगो हमनो फैदों मोगथां। माबाफोर बाथ्रा दंमोन नामा आदा? दं, फंसे खिथानो आरो फंसे सोंनो। मोगथां, आं मिथिगौ नों सिमाखौ मोजां मोनो। आंनि सोंनो गोनां बाथ्राया बे, नोंसोरनि नागारलायनाय जाहोना मामोन? आदा, बेफोरखौ नों मा सोंलाबायखो? बावगारदो गोजाम जारिमिनफोरखौ। बेनि गुबै जाहोना आंबो सासे रमान। नंगौ, नाथाय आं बे बाथ्राखौ खिथानो लुगैयाखैमोन। नोंबो आंनि सासे लोगो, बिनिखायनो आं खिथागोन। खोनासं बिदिब्ला। हैद, आं नोंनि खामानिखौ बारा मोजां मोनासैलै अमा राजा। है टेम्पु, नों मानो बुजिनो नाजाया? रमाननि बिनानावखौ आं जोबोर मोजां मोनोलै। जेरैखि जाया बियो आंनि जाथारनांगौ। मालाय गोसथोनाय दंखायोलै। नों गावनि लोगोजोंनो सुथुर जानो सानखो ना माखो नोङो? सुथुर जायालै टेम्पु, सोमोन्दोल'सो सोलायगोन दा।
बिगुमै बिबोनांल'सो जागोन माखौ टेनसन लाबाय थादों नोंलाय नोंनो जानांगौ बाइक फाननानैबाबो होथारगोन आङो नोङो आंजोंल' गाबोन ओंखारदो प्लिज प्लिज मानिदोलै टेम्पु नों इसिबां अख्रा जाथारबाय बेलाय दे थांगोन दे आं नाथाय खामानिया जाखांनायनि उनाव आं जा बियो बिखौ होथारनांगोन जागोनलै टेम्पु नो टेनसन आं नोंनि सिगाङाव बुंखाबायानो दस' बाइक फाननानैबाबो नोंनो होगोन आङो थौदो बिदिब्ला गाबोनल' ओंखारदो नोङो थौ गाखोदो गारियाव साला लोगो जानानै लोगोनि सुथुर मावो नोंसोरो रथवादा बेखौ बुनानै मा जाबावनो जेराव जालांनाय जाथायखौ हमथानो हाया आरो मा बाथ्रा खिथानो दंमोन आदा मोगथां सिमा नोंखौ सानै सानै नोंनि बाथ्रा बुङै बुङै मैयानिफ्रायनो ओंखाम जायाखै नों थांनानै बुजायनाय फैदों मोगथां मा सिमा ओंखाम जायाखै नाथाय मानो बे बाथ्राखौ बिनि खुगानिफ्राय नोंसो दिहुननो हागोन मोगथां अ मोगथाङा दिसो फैदों माथो औ आदै बहाबाफोर थांनो नागिरदोंमोन नामा अ आदै मोनानि थाखाय बाजार एसे खालामहैनि आं सिमाङा न'आव दंना आदै दं आदै बियो बारिनि दंफां सिङाव जिरायना दं मा खालामबावनो सानबाय आं बे गथ' सासेखौ ओंखाम जाया दै लोङा सानफ्रोमबो गाबनायल'सै मोगथां आदै नों हायोबा एसे बुजायना गालांदो आरो आंबो नोंजों गोनां बाथ्रा सावरायनो गोनां दं आं बाजारनिफ्राय फैग्रोनि दे आदै सिमां मोगथां नों फैदों मा जादों सिमां बेवहाय मानो हारसिं जिरायफैलाबायदों ओरैनो आदैया बुंदों नों माथो ओंखामखौनो जायाखैनो मानो सिमां आंबो मोनथिया आं मानो ओंखाम जाया सिमां संसार जाबाय जेब्ला गोजाम सावगारि गोजाम सान्थौफोरखौ नों बावगारनो हानांसिगोन सिमां न' गारनानै बिफानि न'आव थाफैबाय थाना थांखांनाय जारिमिनफोरखौ गोसोआव सोना लाना दुखु खालामबाय थायोब्ला समाजनि सुबुंफ्राबो मिनिगोन बेखायनो आं बुङो सिमां नों फिसायनि न'आव थांफिनदो सिमाङा दिनै मानो गाबदों सिमाङा दिनै मानो खाफालनि सिन्दुर खोमोरदों सिमाङा दिनै मानो फिसायनि न' गारना फैदों समाजा बिखौ बिजिरगोन ना मोगथां समाजनि नोजोरा खाना नङा सिमां आरो जों समाजनि बेरेखा जानो हाया आं नोंनो जालांनाय जाथायफोरखौ खिथानो नाङामोन आंनिनो गोरोन्थि जाबाय नंखाय मोजां मोननाय नंखाय फावथिनानि खैसार सानायाव गाब्र'नाय आं सासे सुबुं समाजाबो दिनै आंखौ फोथायनाय नङा आंनि जिउआ बहा जोबहैगोन जोबनायाव मा जागोन दिनै आं सानब्लाबो सानस्लाबनो हायासै सिमां नों आंनि सिगाङाव मा बाथ्रा लाखुमादों बुं सिमां आं जायखौ फिसाय महरै फुजिदोंमोन जायखौ आं गावनि आंगो जिउनि सानदोंमोन बे मानसियानो सानफ्रोमबो जौ जुवाजों गोजोमना थायो मोगथां सिमां संसार जानायाव जौ लोंनाय जुवा गेलेनायानो गिदिर गोरोन्थि नङा जे नों न' नागारना फैलायनाय आंबो मिन्थिगौ मोगथां
नाथाय बियो जौ फेनानै सानफ्रोमबो न'खराव दावराव खालामो। न'आव रां बिहरनो होयो। रां बिहरना होआब्ला आंखौ बुयो आरो आंखौ न'निफ्राय होखारहरो। मा? नोंखौ होखारहरबाय?